बेक टु माय इउटुब चेनेल लोगोफोर ओमफ्राय गाबोननि दिनखौथ' बयबो मिथिखागौ दा गाबोन लक्ष्मी फुजा ओमफ्राय बे लक्ष्मी फुजा दिनै डेक'रेसन खालामगासिनो माने जोंनि खाथियावनो आरोना खाथिथारावनो ओमफ्राय आं दा बे डेक'रेसन खालामनायखौनो दसे नायनो नागिरदों आरो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामलांसै थ'दो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर ओमफ्राय आं थाबायलांगासिनो आरो दायो आंखौ नुनानै मिनिदों मानसिफ्रा ओमफ्राय ओरैजाय फुटबल खेला जादों बैथिंजाय ओमफ्राय आं थांबाय थाला बेयाव ओइ दा गय फ्रि जालांगोन दै औ नैबे जाबाय जोंनि खाजियामाटि सक लोगोफोर ओमफ्राय बिराद गिदिर हाथाय जायो बेयावहाय जोंनि खाजियामाटि जोंनि गामि खाथिथारावनो दङ ससे थाबायबोबानो मोनो आरो जोंना बे सकखौ ओमफ्राय बेयावनो सक जायो ओमफ्राय नैबे लोखि फुजा जाग्राखौ मोनबाय आङो दायो बे सक खाथियावनो जायो लोखि फुजायाबो फुजा जाग्राखौ आङो मोनफैबाय दायो ओमफ्राय डेक'रेसनफोरखौ माबायदि जादों आं नोंथांमोननो देखायलांसै फैदों बिदिब्ला नै जोंहा देरा फंबायबो दङ देरा फंबाया मालाय बा ब्लग बानायगासिनो नै देरा फंबाय दङ बाजिया ब्लग खालामगासिनो नै जोंना देरा बाजिया फुजानि डेक'रेसन माबायदि माथो बेखौ जोङो नायनो होननानै फैदोंमोन आरो बेरायथावथाव ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नायलांबाय नैबेखौ आंहा बिहावसो जायो ओमफ्राय नैबे फुजा कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरोना प्रेसिडेन्ट ना ओमफ्राय फुजाया सानबेसे जागोन आफा फुजाया सानथाम 9, 10, 11 ओमफ्राय मेला सेला दंजोबो दा मेला सेलायाथ' किसुमान एसे दङ खिन्थु बेयाव सोरखि खेला बायदिसिना खेलाया गैया दा बेखायनो फुजायाथ' गोगोमानो ओरैनो खाजामाटि श्री लोखि फुजायानो 66 बोसोर जालांबाय दा बेजों लोगोसे नै देग्लायनिफ्राय 9, 10, 11 बेखौ जोङो फुरा जोंनि खाजामाटि श्री लोखि फुजाखौ जों खुंबोनो थाखाय आखायाव लादों दा बेखायनो जोङो खुनु बोसोराव जोंहा सान्ति रुबै फैयो ओमफ्राय देग्लायबो जोङो सान्ति रुबैनि जोङो बे फुजाखौ खुंनो थाखाय आखायाव लादों आरो लाहार फाहार जाबाय नै गाबोननिफ्राय हांसो खेला दं दा हांसो खेला दङ ओमफ्राय सोरखिफ्रा एलाउड गैया सोरखिखौ एलाउड गैया हजों डिसनिफ्रायनो बिनिफ्राय आइसिपिनिफ्रायबो एलाउड गैया जोंहा ओरैनो हांसो खेला दङ फारौ खेला दङ दाउ खेला दङ आसान खेला दङ बेफोरनो गासिबो मेला दंजोबो आरोखि मथथे सोरखि खेलायाल' गैया जों बेखौ जोंनिफ्राय खाजामाटि श्री लोखि फुजानिफ्राय गोख्रों खालामनाय जादों आरो बिनिजों लोगोसे जोंहा बायदिसिना फेग्रा मुवा गैया जोङो जेरै फेग्रा मुवाया माखौ होनो होनबा जौ बेफोर गैया जोंनि गेजेराव दा जोंनि मोजां जादों बिदिबा बिदि होनबालाय सोरखि खेला गैयाबाथ' थिगानो मोजाङानो जादों हांसो खेलायाथ' जेबो नङा र' बे सोरखि खेलाफ्रा मोजां जायाखै दे होमबा ने थेंक इउ दायो आङो प्रेसिडेन्टनाव सोंबाय ओमफ्राय सोरखि खेलाफ्रा एलाउड गैया जाहैदों ओमफ्राय हांसो खेलाफ्रा दङ आरो दाउ खेला हांसो खेला ओमफ्राय फारौ खेला दङ आरो बे मोनथामल' दं आरो खेलाफ्रा ओमफ्राय सोरखिफ्रा एलाउड गैयानो बिराद गिदिर जागोन लोखि फुजाया जोंनिथिंजाय ओमफ्राय मेला सेला दंजोबो मेलाबो दङ ओमफ्राय स्ट्र' हाट मोसानायबो दङ खावसिगोनलाय स्ट्र' हाट मोसाग्राफ्रा मोसानाया ओमफ्राय लोगोफोर बेनि मेन स्टेजआ बेनो गाबोन बेयावनो प्रग्राम जागोन ओमफ्राय ख्रिस्टिबो जागोन ओमफ्राय मोसानाय गासिबो आरो ख्रिस्टिबो मोसायो बेलासिफ्राव ओमफ्राय नै दखान होग्राफ्रा नुफैजोबखाबाय दखानफोर लुफैहांबाय नै औवाफोर गायफैजोबबाय गाबोननो जागोन ना फुजायाबो हांसो खेलाफोर होआ बे सेंग्रा सिख्लाफ्रा होखावथारसिगोनलाय आरो लाइन मारिनायफ्रा गाबोन नैबेयावहाय स्ट्र' हाट जागोन स्ट्र' हाट एक्टर एक्ट्रेसफोर बायदि मोसानाया होख्लायथारसिगोनलाय आरोना बेयाव स्ट्र' हाट जागोन आरो मेलाबो जागोन नैबेयावहाय मेला फिसा लाबोनो नागिरदों गथ'फोर गाखोलाबायग्रा ओमफ्राय नै नैबेसो माबा नैबेयाव मेलासो जागोन थारमाने ओमफ्राय नैबेयाव स्ट्र' हाट जागोन आरो बानायगासिनो दायो
नै बेयाव मेला जागोन बेयाव मा होनो स्ट्रहाट जागोन आरो बेयाव नोंसोरखौ नुहुरखायाखै दे स्ट्रहाट मोसाग्राया नोंसोरनो स्ट्रहाट मोसाग्रा नामा ए होमबालाय मानोथो नुजानो बादों नुजानो बालायबावो लाजिलायबावो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो सोदोम औवारि सार्च खालामनाय आंनि चेनेलखौ आं साबस्क्राइब खालामनो थिनदों आरो बिसोरखौहाय स्ट्रहाट बानायफैग्रा माबा स्टेज लुग्राफोरखौहाय नायदो नै बांगालफ्रा आयौ मा दखान होगोनथाय आसान केरामाला दखान होगोन आरो बिसोरो थेख्ला नोंथ' गाबोन सिख्लाफोर लानानै आख्लायथारसिगोनहाय लाइन मारिनाया गैया सासेबो गैजा रोङा खम लाइन मारिगोननो गाबोन फुजायाव जोंफोर हाबा जानायखौथ' नायसनथारनाय नंला नोङो खना खनायाव खारखुमाथारसिगोन आरो बियो बाब गैया बे सिख्लाया गैजा रोङा बिमारा नोंथां देबाल आंनि चेनेलखौ गावसिजोब होननानै खिथाहरदो नोंनि माबायाव नै बाजै सोदोमारिनि चेनेलखौबो गावसिजोबना होदोलाय लाइक साबस्क्राइब जिब्ला होजोबदोलाय नै बिसोरखौ सोंदोहाय मा दखान होयो मा दखान होयो बिसोर बे दखानाव बर दा ससमा नै बाजिनियाव बायखा ससमाया गाबोन बायनांसिगोन बे फुजाया जागोन जोंनि खाथियावनो न' खाथियावनो आरो ना बिराद गिदिर जागोन लक्ष्मी फुजाया ओमफ्राय खाजियामाति होननाय जायगायाव आरो ना जोंनि खाथियावनो जागोन नालाय ओमफ्राय आङो ओंखायनो भिडिअ लानो होननानै फैदों आरो दसेबाबो बेरायनो थाबायनानै गाबोन होख्लायनोसै नायफैनोसैलाय स्ट्रहाटफोरखौ नायफैनोसैलाय गाबोन डेक'रेसना बिराद मोजांखा नै मोजां नुदों ने गाबोन देलाय मालाय बेरायफैनोसै बेलासि सानथाम जागोन फुजाया ओमफ्राय गाबोन समफोरबो सानथामबो फैगोन आरो डेटखौ खिथादोब्रा खैथारिख 9 अक्ट'बर गाबोननिफ्राय 9, 10, 11 जागोन आरो ओमफ्राय आङो दायो फुजाथिलि जाग्रानिफ्राय ओंखारबोबाय आरोना ओमफ्राय बेयाव जोंनि खाजियामाति सकआ बिराद गिदिर जायो हाथाय हाबलांसै आं दख'ना नायलांनोसै ओमफ्राय दायो मा गावहालाय माथो लानांगौ र' दिनै सोंथारबाय आब'खौ मालाय आदाया बिराद मोजां गस्ला सुख्रेबनो रोङो आरो बिराद मोजां गस्ला सुयो खाजियामाति सकनि थांसै आङो दे थांगोन र' दख'ना बाजारफ्रा हनै थांगासिनो आं दायो नैबे जाबाय दख'ना बाजार जादो ओमफ्रायो जि बाजारखौ लाजोब्बाय गाबोन फुजादि ओंखायनो बिराद गिदिर जादों दख'ना बाजारफ्रा जि मोजां दख'ना फानदों मादै बायग्राफ्रा मेरलाथार नामा नायग्राबो मेरलाथार दिनैनिफ्राय गैला मा दिनै मानो लास माने गाबोननिफ्राय लोखि फुजा नालाय बन्द जाबाय आरो बे होमबाबो नाङोथ' नाङाहाय मोजां दख'ना फानदों मोजाङै खेबना होदो एसे माबा जानायनि बैफोर गासिबो 600नि गोजादां ने बियो माबानि माइदि गोनां गोजा बेफोरो बै पाट दं अरेन्ज कालारनि मोजां अरेन्ज कालारा मोजां दा 2000 बियो
Alda gaya, bisa alda, bisa alda. Nah, bibolu tuh meh. Nih bela. बायग्राफ्रा थुन जाथारबाय नै कास्टमारफ्रानो थोन नै बिथिंबो दख'नाफ्रा जि मोजां दख'ना लाबोदों नै फुजानि मादै मादै नुराखै नामा बेसां बे गोजौआव दोननायफ्रा खिथाद' गोजौआव दोननायफ्रा बेसेबां 1500 2000 मैगं लानायखौ दे लादों ओं मा मैगं लाखो दैखौ खरस ओरैनो ना लाबाय कफि बायदिसिना मैगं लाबाय आरो खुसेर आङो एसे लाना बैथिंजाय मैगं फानो जालायबायनो जोंनि खाजियामाटि सक बियो ओमफ्राय आं नोंसोरनो दख'ना बाजारखौ देखायना फैखाबाय ओमफ्राय बिथोराव हाबबाय थायासै आङो मोखां हाबनानै थाबाय आरो खेबदों दा नै गासिबो सिनायजोबनाय आंखौ माने जों गामि खाथिनि नालाय दख'ना लायासै फुजानि नाबाय नुवाखै मोजांसिनदों बरिया दख'नाफ्रा दख'ना खेबगासिनो देलायग्रा दखानबो फानदों मालाय नै नों लेंहरनायखाय फैबायदि आङो र' नैबेयाव लादों कुर्ता नैबे जाबाय आसान खेरा माला थाजोबगोन आरो बेयाव ओमफ्राय नैबेयावहाय औ गथ'फोरनि ड्रेस ना बेयाव गथ'फोरनि नैबे जोमग्राखौसो दाख्लैनिफ्राय जि फसन जालांबाय आङो ओमफ्राय नैबेयाव जाबाय दख'ना दङ दख'ना दायो आं ओंखारलांफिनसै ओमफ्राय बिथोराव हाबबाय थानानै देखायबाय थाला आङो बिराद गुवार ना बजार जाग्राया ओमफ्राय देखायजोबनो हाला माने देखायजोबबाबो बिराद गोलाव जागोन ना भिडिअआ दायो न'आव थांफिनसै आरो भिडिअ लाइक खेबसे लाना फैलायबाय आब'खौ दिनैसो लोगो मोनलायबाय नैबे जाबाय जोंहानि बाबानि बिदानि फिसाजो बिब' असे गय जादों आंहा जादों सा लोंखांबाय आंहा थांसै दे हो साहा लोंनानै थांसै हा मादैनि दखानाव साहा लोंसै दै आंनो साहा लाबोदो मा दङ जाग्राया लारु लारुखौनो जानोसै नामा कस्तुरि ना कुसुरि होनोमोनलाय आंनो माबाखौनो लाबोदो साहा गोजाल' लोंसै आं लारुखौ जाबाबो गेस्ट्रिक जायो साहा लोंलांसै दायो आङो मा होनो भिडिअफोरखौ गासिखौबो देखायजोबनो हाला माने गोलावद्राय जायो नालाय सब हाथाय जाग्राखौ आरो ओमफ्राय दायो साहा लोंनानै थांसै आरो दा आं दायो साहा आरि लोंखांबाय ओमफ्राय बेलासिबो जाबाय नालाय न'आव थांफिनसै आरोना थांसै दायो माखौ
नों ब्रा सिनायाखै नै नोंसो बोराया गावखौ सिनायलायबावा फट'खौ नोंनाव मोजांथार माथो माथो निहा खेबनायालाय गोथै बादिसो जाजोबो सोर खेबनाया निहा आंना मबाइला एसे बेलेगबा मोजां नुयो दा नै मोजांब्रा हेन्डसामथार बोराया इस ओमफ्राय हाथाया नायदो आयै नायजाया हाथाया हेन्डसामानो थांसां थादो नोंस्रा मबाइलाव ना साहा लोंखांबाय आंहा धर्मेन्द्र होनना लालायबावो बोराया गावखौ ओइ सोरखौ नेदों हा हौवाखौ ओइ लायफैगौ नुबायना हा मा बेखौ नुगोन मबाइलाव नुगोन आंनि मबाइलाव नुयो मिथियो ए सिनायदों आंखौ खुरमारा ना हाथ' दे नोंखौ नेदों थांदो सिबाय हौवाबो हिन्जावबो बबा बबि ओमफ्राय हिन्जावा नेबाय थादों आरो हौवाखौ सानैबो बबा बबि मोनलायलायबाय बिसोरो ओमफ्राय आङो दायो गामि मोनफैबाय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय